प्रेस मिडियानि गेजेरजों फैबाय थानाय 27 जानुवारि 2025 बे जे बर' हारिनि मोनसे गोसोखांथाव आरो जारिमिनारि सान बर' गोजोन गोरोबथा सान बिटिआर एग्रीमेंट डे बे सानखौ चिरां जिल्लानि कासिकत्रा हायार सेकेन्डारिनि जे गेवलां फोथार जे नेशनेल हाइवेनि साखाथियाव दङ बेयाव जोङो गोग्गोमै खुंफुंनो थाखाय जोङो थांखि लादों आरो बिनि थाखायनो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो मा बेयाव हाबाफारि रनसायदों बेखौ फोरमायनो थाखाय जोङो बे प्रेस मिटखौ लादों। दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिबिनि मोनब्रै आफाद आरो इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेशन जथायै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बर' गोजोन गोरोबथा बिटिआर एग्रीमेंटखौ खालामनाय जादोंमोन आरो दिनै फैयै फैयै बे एकर्ड डेआ 5 बोसोर जाफैबाय आरो बे 5 बोसोरनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरखौ लाफानानै आरो सिगनेटरि आफादफोरखौ लाफानानै बिथांमोननि आफादा दा गुबुन गुबुन महराव सोलायबायब्लाबो जोङो बयखौबो लिंनानै प्राय 3000 डेलिगेट्स बे डेलिगेट्सनि गेजेरजों जोंनि जि सुक्तिनि जिखिनि दफा बे दफा मावफुंनायनि सायाव बर' हारिखौ जौगालांनायनि सायाव गासै बिथिंखौ नोजोर बोनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां दङमोन बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानाय बुहुमनि बर'फोरखौ खौसे खालामनानै जोंनि राव जोंनि थुनलाइ जोंनि सिनायथि जोंनि हारिमुखौ रैखाथि होनाय आरो जोंनि रांखान्थि समाज बेबस्था लोगोसेनो जोंनि सोलोंथाइ मोजां सोलोंथाइ आरो जि राजखान्थियारि आरो संबिजिदारि जि मोनथाय दङ जोंहा जि अधिकार दङ बेखौ जोङो बड'लेण्ड ओनसोलाव आसामाव बर' कसारि काउन्सिलाव जोङो माबायदि मेक्सिमाम लेभेलाव मोनफुंहोनो हायो आरो जोङो बेजों उदां हारि हिसाबै गोथां हारि हिसाबै गावखौ फोथांना लाखिनो हायो बिनि जि मोनसे प्रिन्सिपल आरो जि आइडिय'लजि दं जि सिमां गेरेमसा माहारि दानायनि बिनि आधाराव जों माखासे बाथ्राखौ बेयाव सावरायगोन आरो बेखायनो 27 जानुवारि 2025 जोङो बे खालि दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे जोंनि मुंख्लं गेदेमा बिथांमोननो जोङो बिबार बावगोन आरो लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनो बिबार बावगोन नि थाखाय फारौ बिरहोनाय बेलुन बिरहोनाय आरो लोगो लोगो जोङो मोनसे गोजोन आरो माने मावफुंनाय जि सुक्तिनि दफा मावफुंनाय पिस एन्ड इमप्लिमेन्टेसन बे आयदाखौ लानानै जोङो मोनसे गोजोन हान्जा सुरगोन आरो बिनि उनाव जों मोनसे गेवलां मेल लाखिदों आरो बे गेवलां सावराय मेलाव बड'फानि आदर्शजों गेरेमसा माहारि दानायनि बे थांखिखौनो लानानै आरो बे गोरोबथानि सानखौ लोब्बा लाखिनानै जोङो बेयाव सावरायनाय मोनसे हाबाफारि लाखिदों आरो बे मोनसे मेहेरगोनां आरो गोथार हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि मोनफ्रोमबो माहारियारि गौथुम बर' थुनलाइ आफाद एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएशन आरो बेयाव जोंनि इउबिपिअ हारिमु आफाद प्राइमारि टिचार एस'सिएशन जेसेबां जिखिनि आफादफोर दङ बर'नि मोनसेबो आफादा जाहाथे बाद थालाङा आइजो अनसाय आफादानो जा इभेन जोङो एक्स बिएलटि वेलफेयार एस'सिएशनखौबो कअपारेटिभ ससाइटिखौबो जोङो हांख्रायनो थाखाय थांखि लादों दा बे बाहागो लानायनि गेजेरजों जोंनि गेजेराव जिखिनि दासिम गोरोबथानि दफाफोरा मावफुंजाबाय आरो माखासे मावफुंनो थाखाय आद्रा दंबावो बे गासैबोनि सायाव जोङो बे सानखालि गुवारै आरो गोथौयै सावरायगोन दा गासै 3000 गुबुन गुबुन माहारियारि आफादनिफ्राय बाहागो लागोन आरो आलासि महरै बिटिआरनि बड'लेण्डनि मानगोनां चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर' बिथाङा जिहेतु सुक्तिनि सासे गाहाय माने सिगनेटरिमोन आरो एनडिबिनि आगुनि आफादगिरि आथिखालाव डिपुटि चिफ रबिन्द्र बसुमतारी बिथां बे हाबाफारियावनो जोङो आसामनि मानगोनां केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म आरो राज्य सभानि एमपि रोनगोरा नार्जारी बिथां लकसभानि एमपि जयन्त बसुमतारी बिथां लोगोसेनो आगुनि एनडिबि आरडिनि जोंहा माने दैदेनगिरि अनजालु बसुमतारी दानसोरां नार्जारी माने सावरायग्रा
बिथांजों लोगोसे फेरेंगा रनजित बसुमतारी गासैखौबो जोङो बे हाबाफारियाव हांख्रायदों आरो धीरेन बर' बिथांखौबो हांख्रायनो थाखाय जोङो माने अलरेडि जोङो लाइजाम इस्यु खालामदों। दा बेखाय गासैबो आफादफोरखौ मोनसे आमब्रेलायाव आरो गासै बारग' दैदेनगिरि सोमावसारगिरिफोरखौ मोनसे आमब्रेलायाव मोनसे प्लेटफर्माव लाबोनायनि गेजेरजों जोंनि जि सोमावसारनायनि गेजेरजों मोनथाम गोरोबथा मोनबाय आरो बिटिआर गोरोबथाया दिनै 5 बोसोरसिम जाफैबाय। जिखिनि अधिकारखौ लानानै जोङो सुक्तियाव दफा हिसाबै मोनदोंमोन बिनिनो माखासेया मावफुंजाबाय आरो बेजों हारिया एसे दावगाबाय। जोंनि सिमा बारायनाया गामि सोसननाया माखासे जोंहा दिनै मावफुंजाबाय। पार्लियामेन्टआव बिल लाबोनो गोनां दङ, बेबो जोंनि मोनसे गेदेर थांखिनि मोनसे एजेन्डा हिसाबै जोंनि मोखाङाव दङ आरो बेबायदि गोबां माखासे थांखि आरो अबजेक्टिभजों जिहेतु एकर्डा जादोंमोन बेखायनो गासैखौबो जों मोनसे आमब्रेलायाव लाबोदों। जोंनि जि गोजोन आरो सान्थि गायसननायनि जि कमिटमेन्टमोन 5 बोसोराव कुनु भाइलेन्स गैयाबासिनो कुनु हिंसा गैयाबासिनो कुनु डिस्टारबेन्स गैयाबासिनो बर' हारिया दिनै बेखौ गोथारै मावफुंदों आरो इयुनावबो जों गोजोन आरो सान्थिनि गेजेरजों हारि दानायनि थाखाय हारिनि राइट्स एन्ड प्रिभिलेज अधिकार संबिधानिक आरो राजखान्थियारि मोनथायनि थाखाय जों हाबा मावलांगोन। नाथाय भारत सरकार आसाम सरकार जाय सरकारा जि कमिटमेन्ट जोंनो होदोंमोन आरो बे कमिटमेन्ट मथे बिथांमोना आद्रा खामानिखौ मावनानै दोनबाय, आद्राखौ बिथांमोना दाबो मावफुंनो थाखाय दंबावो। दा बेखायनो सेन्टार आरो स्टेट मोननैबो सरकारखौ दिनैनि प्रेस बिबुंसारनि गेजेरजों जोङो गुबुन मेडियायावबो बुंदों, आसामनि सेटेलाइट बा पर्टेल जिखिनि असमिया बिजोंनि मेडियायाव बुंदों जे गोख्रैनो बे दफाफोरखौ मावफुंनायनि गेजेरजों जि मोनसे जास्टिफिकेसन जि मोनसे अबजेक्टिभ दङमोन बे खामानिखौ मावफुंनानै होनांगौ आरो बे सेगावनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों आसाम सरकार भारत सरकारखौ जों खावलायदों जे 5 बोसोर एकर्डनि बे समाव आरो जायफोरा 13, 14, 15 बोसोरसिम दिनै 16 बोसोरसिम जेलाव दङ NIA नि कर्टआव CBI नि कर्टआव बिथांमोनखौ गोख्रैनो जेलनिफ्राय दिहुननानै हरनायनि खामानिखौ मावनांगौ आरो जेलाव जे 66 जायफोर माने सेन्ट्रेल जेलाव दिनैसिमबो दङ सान्तिनि आधाराव आरो हिंसा मुक्त जि समाज आरो भाइलेन्सनि जि बड'लेण्ड रिजन जों गायसनबाय, आसामाव जों जे सान्तिनि बाताबरन बा परिबेसखौ जों लाबोबाय आरो बे जोंनि बर' एकर्डखौ नायनानैनो दिनै आदिबासि सावथाल बा डिमासा कार्बि बा आलफा NLFT ATTF गुबुन गुबुन जिखिनि हारि माहारिनि माने आर्म स्ट्रागलिं अर्गानाइजेशनफोर दंमोन दिनै जिहेतु एकर्डआव फैबाय आरो जों पायनियार। दा बेखायनो सान्ति गायसननायजों लोगोसे सुक्ति मावफुंनाया प्रधान आरो जि मोनसे आसा आरो मिजिं जि हप्स एन्ड एसपिरेशनजों बर' हारिया बर'नि सोमावसारग्रा आफादफोरा बे एकर्डखौ खालामदोंमोन जाहाथे टाइम बाउन्ड जेरैबायदि सरकारा बुंदोंमोन दारि कमा बिनि जिखिनि माने खोथा बाथ्राफोर दङ बेयाव जिखिनि आखरे आखरे इमप्लिमेन्टेशननि खोथा दङ बेखौ मोजाङै गोख्रोङै मावफुंनांगौ होननानै जोङो फिन खेबसेबाव जोङो दाबि दैखांदों आरो बे हाबाफारिया खोब मोजाङैनो जाफुंसार जाहाथे जायो। जोंनि बारग' दैदेनगिरि जोंनि आगुनि दैदेनगिरि एबसुनि गुबुन गुबुन सोमावसारग्रा आफादनि जों बयखौबो हांख्रायनो थाखाय जों थांखि लादों आरो बयबो बाहागो लानायनि गेजेरजों जाफुंसार होनांगौनि थाखाय जोङो गुरैयै खर' गंग्लायै जों खावलायहरबाय। गोजोन्थों। मोनफ्रोमबो हाबाफारियावनो मोनसे सम आरो थासारि थायो। सोमावसारनायनि समाव जेरैबायदि मोनसे क्रुसियेल डु अर डाइनि मोनसे सिचुवेशनमोन बा बिनि समाधाना माब्ला जागोन बोरै जागोन बेबो मोनसे क्रुसियेल आरो मोनसे खोब माने सिरियास मोनसे थासारिमोन आरो हारिनि थाखाय निस्थाबानै हारिनि थाखाय बयबो गावखौ बावसोमदों। 5000 जोंनि बर' जोहोलाव जोहोलावजो बिथांमोना मुंख्लं जाबाय, गोबाङा नोरजिया जाबाय, गोबाङा लावथि बिखुङाव माने बजबनानै लानांबाय, गोबाङा माने जिनाहारि जाबाय, गोबाङा दाबो गुलि हाबनानै दङ। दा बेबायदि क्रुसियेल सिचुवेशननिफ्राय जोङो फैयै टेबोलाव भारत सरकारजों नेगसिएशन जों खेबथाम खालामबाय 93आव 2003आव आरो दा 2020आव। दा नेगसिएशन खालामनायनि सिगांनि पार्टआ जेसेबां डु अर डाइनि सिचुवेशन क्रुसियेल आफ्टार नेगसिएशन बे एकर्डखौ मावफुंनायनि बेलायावबो बे सेम सिचुवेशन बेयाव लाइफ एन्ड डेथनि थासारि गैयाब्लाबो बेखौ मावफुंनानै
बास्तबाव बास्तबमुखी रायजो राजाया लुबैनाय हारिया लुबैनाय बेखौ मोनफुंहोनांगौआसो मेइन एजेन्डा। दा बेखायनो एकर्ड खालामनाया बुजाबुजि खालामनाया सलुसन खालामनाया जेसेबां गोब्राब टाफ बेबायदिनो सुक्तिनि दफा मावफुंनायाबो टाफ। गोबां माखासे सुक्तिफोर दङ अल ओभार इन्डियायाव सा सानजा भारताव इभेन माने आसाम एकर्ड दिनै गोलाव समसिम बेफोरो इमप्लिमेन्ट जानायाव माखासे जादों माखासे आद्रा जानानै थादों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा मेंनाय जिरायनाय गैयालासेनो मालाबा जोङो दिल्लीयाव मालाबा दिसपुराव मालाबा जोंनि गेजेराव हमवर्क खालामनायनि बेलायाव सरकारखौ नारसिननायनि बेलायाव सरकारखौ बाध्य खालामनायनि बेलायाव जोंनि जि फुल टीम दङ एबसुनि आरो जायफोर सिगनेटरि टीमफोर दङ जोङो मालाबाबो बेखौ लेहेम खालायाखै खम खालायाखै। दा बेखायनो बेफोर गोखा गोदै गुदुं गुसु थासारिया थागोन। जोंनि जि डिटारमिनेसन जोंनि जि थांखिया जाबाय टाइम बाउन्ड एकर्डआ इमप्लिमेन्ट जानांगौ।